आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै सासे खारजि बागान गायगिरि बिथां सन्डे दैमारिनि बागानाव हाबफैदों। बिथाङा आथिखालाव मानास नेशनेल पार्कआवबो फरेस्टनि बा जिब जुनारखौ रैखाथि खालामनाय हाबाफारियाव बिथाङा नांथाबगासिनो दं। लोगोसेयावनो बिथाङा बे खागजि बागाननि बादैबो बिथाङा न'आवनो गय फुलि बायदिसिना बिबार बायदिसिनानि टप बानायनानै बेफोरखौ बिजनेस आइटेमाव लानानै दासान्दि बिथाङा मोजां गोग्गो न'खर खुंगासिनो दङ आरो बिथाङा जेबो रांखान्थि बिथिङाव जेबो आंखाल जायाबासिनो सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बिदिबायनो जोंनि समाजाव मानसिया गोबां खामानि मावनानै थांना थानो हायो। खालि साख्रि बाख्रियाल' मानसिया थांना थानायनि राहा नङा। साख्रि बाख्रिनि अनगायैबो मानसिया थांना थानो गोबां लामा थायो। बेफोर लामाखौ जों सायख'नानै मावलाङोब्ला मानसिया जिउआव देरहासार जानो हायो। जेरैहाय बेफोरबायदि खागजि बागान खालामनानैबो बे खागजिफोरखौ फाननानै सिजनेल मोनसे टाइमाव गोबां रां खामायनानै गावनि रांखान्थि हालोदखौ जौगाहोनो हायो। लोगोसेयावनो खागजि बागाननि गेजेर गेजेर हालदै बायदिसिना मैगं थाइगंबो जावफ्लेनानै होनानै बेफोरनिफ्रायबो मोजां न'खराव नांनाय अर्गेनिक फिथाइ सामथाइखौ जों मोननो हायो। नाथाय आथिखालाव जोंनि मानसिफ्रा गाव गाव मावनानै जानाय हुदाया गैया जालांबाय, जायनि जाहोनाव दानि मानसिफ्रा खम बैसोआवनो खानाय मोनो, खम बैसोआवनो बायदिसिना बेराम आजार जानानै थैनायखौ जों नुनो मोनो। नाथाय गामि ओनसोलनिखौ बांसिन टाउन सोहोराव थबावनो गायनानै बानलु बा तरमुजा थाइबें बायदिसिनाफोरखौ आथिखालाव थबावनो गायनानै टाउनफ्राव साफ्रोमबो मानसियानो बिफां लाइफांनि अनगायैबो बिथांमोनाबा बेफोरबायदि जाग्रा मुवाखौबो थबाव गायनानै आथिखालाव गावसिनि रांखान्थि हालोदखौ जौगागासिनो दं। नाथाय गामि ओनसोलाव बांसिन मानसिफ्रानो आथिखालाव हा हु थासेयावबो जाबादि खामानि मावनानै जौगानांगौमोन बेफोरबायदि जौगानायखौ नुनो मोनाखै। बिमा बिफानि सायाव थानानै सानै साथाम गथ'फ्रा एन्ड्रइड मबाइल लानानै लाइफ स्टाइल गेलेदों, फाइनेन्सआव बाइक लादों। गोबां गथ'फ्रा ड्राग्स गान्जाजों गेलेनानै वर्क कालसारखौ गारनाय बादि जों नुनो मोनगासिनो, जायनि जाहोनाव आथिखालाव गामि ओनसोलफोरनि थासारिफ्रा खोब लोरबां जादों। फरायनाय बिथिङावनो होन, आबाद मावनायनि बिथिङावनो बेबायदिनो आं खोब मोजां मोनदों। बिथाङा सन्डे दैमारिनि बागानाव सोरगिदिं बिराद मोजाङै लादों। बिथाङा आथिखालाव नैबे गांसो जादों, बे गांसोफोरखौ मा खालामदों बिथाङा गांसोफोरखौ रज' होनानै गांसोआ जिबबो मोनबाय। बिफां लाइफाङा बिथाङा सनाखै, मानोना गांसो एसे थायोब्ला बेवहाय थोंजोङै साननि बिदुङा नांनानै बे बिफांफोरखौ सर्ट खालामनो हाया बा बिफांखौ दुखु फोनांनो हाया। बिनि थाखाय बिथां सन्डे दैमारिया मा खालामदों, बेफोरबायदि मा खालामदों, बिथाङा गांसोखौ फिसिना दोनदों। आरो आङो सावगारियाव नोंथांमोन दाखिन्दागोन गांसो हानानै बिथाङा गांसोखौ बेबादिनो जार्सि मोसौ लानाय बायदिसिना सुबुंफोरनो फानहरनानै गावनि रांखान्थि हालोदखौ बेबादिनो साबस्रांहोगासिनो दङ। बिनि थाखाय आङो गासै आंनि इउटुब चेनेलाव थानाय फल'वार आरो साबस्क्राइबफोरखौ खावलायो, नोंथांमोनाबो बेफोरबादि मोनफा मोनफा पार्ट लानानै खामानि मावलाङोब्ला नोंथांमोनाबो जिउ खांनायाव रांखान्थि बिथिङाव जौगानो हागोन होननानै आं सानो। बिनि अनगायैबो बिनि सेरावनो मोनसे 6 बिगा गयनि बागान दं। बे बागाननि सायाव आं थांनाय बुब्लियाव होखांबाय। बेबो बिथां सन्डे दैमारिमोननि गामिनिनो सासे सेंग्राया बे बागानखौ खालामदों। आथिखालाव बे बागाना 2 लाख 3 लाखसो फानजानायनि बागान जानो हमबाय। खोब मोजां हाबाफारि बिथांमोना लादों। आरो बिथां सन्डे दैमारिया हाग्रा खाथिनि सुबुं हिसाबै हाग्रानि जिब जुनार बायदिफोरखौ रैखाथि खालामनानै बिथाङा गावसिनि एनजुन्दै गोबां मानसिफोरनो सरकारारि बिथिंनिफ्राय लाबोनानै दाउ अमा फारौ बायदिसिना फिसिनानै रांखान्थि हालोदाव माबोरै मानसिया जौगानो हायो बिनि सायावबो बिथाङा गोबां हाबाफारि लादों। खोब बाख्नायनांगौ बिथांखौ। आरो बिथांनि बेबायदि हाबा मावनायखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोन्दों। आं बिथांनि खागजि बागानाव फैयाखैमोन। बेनि अनगायैबो बिथाङा दाबथाम जायगायाव बेफोरबायदि बागान दङ। आरो बिथाङा गावनि गोलोमदै गारनानै गावनि गामियावनो मोनसे बिगासे हा लानानै बावहायबो गय बारि खालामदों। आरो गावनि बिफानि मोननाय हायावबो बिथाङा गोबां गय बारि खालामनायनि प्लेनिं लादों। आरो माखासे प्लास्टिकआव गायनानै प्लास्टिकआव गायनाय गय बिफां फुलिफोरखौ बिथाङा नांनाय मानसिफोरनो हरनानै गोबां रांखान्थि बिथिङाव जौगानो हमदों। बेफोरबायदिनो मोनफा मोनफा नमुना लानानै जोंनि मानसिफ्रा मावलांबाय थायोबा आं सानो बर' माहारिनि गोबां लाइमोनफ्रानो साख्रि बाख्रि गैयाब्लाबो थांना थानायाव बा जिउ दावहायाव देरहासार जागोन होननानै मिजिंथिदों। आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। आं बे भिडिअनि जोबथा बुब्लियाव बे बागाननि बिगोमा बिथां सन्डे दैमारि लोगोसेयावनो
बिथांनि गांसोखौ जायफ्रा कन्टेक्टआव लादोंमोन बिथांमोननि सावगारिखौबो आङो दिन्थिनो नाजानाय जागोन। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबो बिखानि गोथार अननाय आरो सिबिनायखौ होनानै आंनि दिनैनि बे भिडिअ होनायखौ एसेयावनो फोजोबनाय जागासिनो। गोजोन्थों।